खुलुमनाय जासिहरग्रोबाय जे जोङो दा मिडियायाव मोनसे बाथ्रा जों नुनो मोनदों जे दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा जोंनि UPPL नि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे UG ब्रह्म सारनि सायाव माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों बा मिडियायाव नुनो मोनदों। दा बे हिसाबैनो जोङो बेनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों। जे दिनै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे UG ब्रह्म सारा जे इलेक्शन केम्पिंनि समायाव जे अरुणोदयनि माखासे आसनिफोर सरकारि आसनिखौ नोङो एगेन्स्ट पार्टीनि मानसिफोरनो होनाय जानाय नङा बेखौ लानानै बिथाङा माखासे बिबुंसारनि गेजेरजों गाज्रि भाषा बुंनायखौ जों खोनानो मोनदों। दा सरकाराव दं हिसाबै दिनै गासिबो सरकारि सा सुबिदा आसनिफोरखौ सरकारानो होयो हिसाबै सरकारनि खाथियाव जुदि साफि फैयाब्ला सरकारनि सा सुबिदाफोरखौ जुदि लानांगौब्ला सरकारनि खाथियाव निश्चय जोंनि आसनि लागिरि बिथांमोनहा निश्चय साफिनांगोन बा फैनांगोन बियो रोखा। नाथाय मोनसे बाथ्राया बेखौनो लानानै बिथाङा दिनै UG सारखौ बे बाथ्रानि थाखायनो मोखाङाव मुजुद लानो गोसो जायो बा खाथियाव मोनो बा मुजुद लानो नायनि जे बाथ्रा बुंदों। दा बेयो जाहैबाय दिनै दावराव देख्रेब नार्जारिया दिनै सिडली उफ्रानि बिसायख'थियाव जे केम्पिंआव ओंखारनानै फिल्डआव दिनै रायजो राजाफोरनि जे UPPL नि सायाव समर्थन होनाय आरो दिनै BPF खौ नागारनानै दले बले UPPL राजनितिक दोलोआव हाबनायखौ नुनानै दिनै बिथाङा मोनसे फ्रास्ट्रेसन गोसो बायनाय बे बाथ्राखौ बेखौ जोङो नुनो मोनदों। दा बे हिसाबै मोनसे बाथ्राया रोखा दिनै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङाबो सासे एबसुनिनो सेनियर सासे दैदेनगिरि बुंनो थाङोबा UG ब्रह्म सारनि बिथाङा देरसिन बैसोआवबो सेनियर बिथाङा। दा बे हिसाबै सासे सेनियर एबसुनि दैदेनगिरि बिथाङा दिनै नोङो गावनिनो सासे जुनियर UG ब्रह्म सारनि सायाव बेबायदि अन्याय भाबै बाथ्रा बुंनायखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बाथ्राया जाहैबाय दिनै UG ब्रह्म सारा दिनै नोङो कुनु दिनै नेताफोरनि सायाव गाज्रि भाषाजों फंसेबो बियो बुंजाबाबो गावनि एगेन्स्टै बुंब्लाबो दिनै बिथाङा रावनि सायाव गाज्रि भाषाजों बुंनाय बा सोंखारिनाय दिनै बिथाङा गैया। बे हिसाबै बिथाङा बयखौबो नेताफोरखौ दिनै बिथाङा मोजां लामाजों आवगायजानो लुबैयो। नाथाय बेबायदि दिनै दावराव देख्रेब नार्जारी सासे UG ब्रह्म सारनिबो सेनियर सासे दैदेनगिरिया बेबायदि UG ब्रह्म सारनि सायाव अन्याय बाथ्रा बुंनायखौ नायोबा बिथाङा सासे गोसो बायनाय दैदेनगिरि आरो बिथाङा आनसाक्सेसफुल जिबनाव साक्सेस जानो रोङै सासे नेता हिसाबै गोसो बायनाय आरो बियो गुबुन नेताफोरखौ हिंसा खालायनानै माजे समाय बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै बिथाङा बुंदों जे UPPL सरकारा दिनैहाय नोङो साख्रि बाख्रि होनो हायाखै BTC खौ धंस खालायबाय BTC नि क्षमताखौ दिनै सेस खालायबाय होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय जोङो दिनै बाव तथ्य सहकारै होआब्लाबो दिनै जों नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे दिनैहाय नोङो UPPL राजनितिक दोलो बा UPPL सरकारा दिनैहाय नोङो नियार एबाउट 6000 दिनै मानसिफोरनो दिनै मास्टार रेगुलाराइज खालायनायनिफ्राय लानानै 6000 नियार एबाउट साख्रि दिनै होनाय जाहैबाय। आरो बेजोंनो लोगोसे दाथ' नोंथांमोनहा नुगासिनो दङ दिनै गोबां साख्रिनि दिनै सार्कुलार होगासिनो दङ। दा बे हिसाबैनो दिनैहाय गासिबो जे दावराव देख्रेबा जे बाथ्राफोरखौ बुंदों बियो दिनै नंखाय रायजो राजाफोरखौ मिसलिड खालायनो नाजादों। आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोनहा बुंदों दिनैहाय दिनै दिपेन बर' आरो दिनै प्रमद बर' सारनि सायावबो दिनै माखासे बाथ्राफोर बुंदों। दिनैहाय दिपेन बर' प्रमद बर' सारमोनखौ दिनैहाय बिसार खालायनो दिनै खौलोबोद फोनांनायनि जे बाथ्रा बुंदों। दिनैहाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै नोङो थांनाय 17 बोसोर BPF नि जे सरकार बे समाव बिथांमोनहा जे दिनै नोङो अपोजिसन मानसिफोरनो दिनै सरकारि सा सुबिदा होयै बिथांमोनखौ थांनाय 17 बोसोराव जाय आन्दोलनकारि नेता बिथांमोनहा BTC खौ सासन खालायदोंमोन
गादबनानै सोबख'नानै नासयनानै बुख्रब खालायनानै जाबोनाय बा लुथिनानै जाबोनाय जोङो थांनाय 17 बोसोराव नुदों। नाथाय दिनैहाय थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि जे सासन खालायदोंमोन नाथाय दिनै 17 बोसोरनि बिपिएफनि जे सासन आरो दानि इउपिपिएलनि जे सासन बेखौ नायोब्ला दिनैहाय रात दिन तफात थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा दिनै समाज बिथिङावबो दिनै धंस खालायदों। गामिफ्राव खुनु समाज बिसार खालायनो हानाय अबस्था गैयामोन। दिनै थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जोंनि भबिष्यत जे सेंग्रा सिख्लाफोरनि जे जीबनखौ अन्धकारनि लामाथिं नारसोम हरनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जाय न'खरखौ सिफायनानै सिलिंखार सेरखाय बेरखाय खालायदोंमोन दिनै बे न'खरखौ दिनै इउपिपिएल सरकारा रिकनस्ट्राक्सन दाफामफिननायनि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ। थांनाय 17 बोसोराव बेलासि जानाय लोगो लोगो दिनै मेलायाव जोंनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाया थाङो। सानफ्रोमबो मेला जौ जुवानि आड्डा ड्राग्सनि आड्डा दिनै बेबायदि जोंनि सारा बिटिसि ओनसोलाव बे परिबेसा फैबायमोन। जायनि फलाव दिनैहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो शिक्षा दीक्षानि खेथ्रआव गोसो मनोजग होनो हायैनि मोनसे परिबेस फैबायमोन। दिनै जोंनि भबिष्यता अन्धकारनि लामायाव थांबायमोन। दिनै बेफोरखौ दाफामफिननो थाखायनो दिनै प्रमद बर' दिनै जोंनि सारनि दैदेननायाव दिनैहाय नोङो बड'फा सुपार 50 मिशन दाबाय। बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों दिनैहाय जे इन्जिनियारिंनि जे फ्रि कचिं दिनै नोङो डक्टरनि जे फ्रि कचिं दिनै इउपिएससि दिनै परिखा एसएस परिखा होनायनि थाखाय दिनै जे फ्रि कचिं होदों बिनि गेजेरजों दिनै सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा फरायनायनि शिक्षा दीक्षानि खेथ्रआव गोसो होफिननायखौ जों नुनो मोनदों। मोनसे समाव दिनै गामि गामि जाय फुटबल गेलेग्रा फोथार गिदिर गिदिर मोजां क्लाब बै क्लाबफ्राबो दिनै थैलांजोबबायमोन। बेफोरखौ दिनैहाय नोङो मोनसे परिबेसखौ लाबोफिननो थाखायनो दिनै क'क्राझाराव आइएसपिएल खुंनायनि गेजेरजों दिनै मोनसे मोजां परिबेस जोङो दिनै लाबोफिननो दिनै हाबाय होननानै जोङो बाथ्राखौ बुंनांगोन। मानो होनोबा दिनैहाय मेला जौ जुवा गासैखौबो बन्द खालायनायनि थाखाय दिनै गेलेनो गोसो जानाय मानसिफ्रा दिनै बेलासि सम जायोबा फिल्डआव ओंखारनाय गेलेनाय मोनसे मोजां परिबेसा दिनै फैफिनबाय। दिनै थिग बेबायदियैनो दिनैहाय नोङो बुंनो थाङोबा दिनै नोङो जोंनाव बावै इन्टारनेशनेल लिटारेचार फेस्टिभेल खुंदों। मोनसे समाव बुंनो थाङोबा साहित्यआबो जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनायनि लामायाव फैबायमोन। मानसिफ्रा लिरनायनि फारसे गोसो होलामोन। नाथाय इन्टारनेशनेल लिटारेचार फेस्टिभेल खुंनायनि गेजेरजों दिनै गोदान कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो दिनै मोनसे इनकारेज मोननायनि गेजेरजों दिनै नोङो खन्थाइ रायथाइ सल'मा लिरनायनि फारसे दिनै गोसो होफिनदों। दा बेफोर हिसाबैनो दिनै इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिभेल दिनै खुंदों। बेनि गेजेरजों दिनै जोंनि राव हारिमु कालचारखौ फोथांनानै लाखिनायनि दिनै खामानि मावदों। दिनै जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरनो दिनैहाय जोङो थांनानै थानायनि गावबा गाव संस्थापननि लामाखौ खालायनानै लानो हाथों होननानै दिनै बिटिसि सरकारा दिनै 35टा गिदिर फिसा दिनै फ्लेगशिप मिशन खुंदों। बे मोनफ्रोमबो फ्लेगशिप आसनिनि गेजेरजों दिनैहाय मा खालायनो नागिरदों मोनफ्रोमबो एंगेलनि मोनफ्रोमबो बिथिंनि मानसिफोरखौ दिनै गावबा गाव जिबनाव थांनानै थानो हानायनि संस्थापननि लामाखौ दिनै देखायदों। नाथाय थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ बेफोर खामानिखौ मावाखैमोन। थांनाय 17 बोसोराव दिनैहाय नोङो बिपिएफआ जे बिटिसि ओनसोलाव सासन खालाम दिनै जोङो बै 17 बोसोर सासन खालायनायनि थाखायनो 25 बोसोर दिनै बर' जाथिया दिनै बेक जानानै थांबाय। दा बेखौ जोङो दिनै दाफामफिननांगौ फोसाबफिननांगौ नि मोनसे दिनै सम फैबाय। जायनि फलाव जों आइ आफा रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे दिनै नंखाय बेबायदि दावराव देख्रेब नार्जारिया जे बाथ्राफोरखौ बुंदों बेनि दारै नोंथांमोना रावबो मिसलिड जानो नाङा। दावराव दाख्रेबा जाहैबाय सासे आनसाक्सेसफुल दैदेनगिरि। बिथाङा जाहैबाय जों बुंनो थाङोबा सब समाय समाजाव मोनसे बिशृंखला सृष्टि खालायनो नाजाग्रा मानसि। बिथाङा सब समाय दिनैहाय नोङो जाथियाव गावस्रा गावस्रि लाबोनो नाजाग्रा बियो मानसि। बुंदों दिनैहाय नोङो दिनै इउजि ब्रह्मखौ जाथियाव गावस्रा होग्रा गावस्रानाय लाबोग्रा नेता होननानै बुंदों। नाथाय जों बुंनो थाङोबा दिनै दावराव देख्रेबनि नेतृत्वआवनो थांनाय एबसु आरो पिटिसिनि जे गावस्रालायनायनि आराम्भ बै परिबेसखौ जोङो दिनै बुंनो हायो जोंबो मिथिगौ।
दा बेफोरबायदिनो गोबां दिनै जुदि गेसाव गोफोन बुरखांनांगौ जायोबा दावराव देख्रेब नार्जारिनि एगेन्स्टै जों गोबां बाथ्राफोरखौ बुंनो हायो नाथाय जों बेफोर बाथ्राखौ बुंनो गोसो गैया जुदि सम जायोब्ला नांगौ जायोब्ला जुदि बिथाङा जुदि बाथ्राफोरखौ जुदि लागाम हमनानै जुदि बाथ्राफोरखौ बुङाब्ला गासिबो तथ्य सहकारै जोङो दावराव देख्रेब नार्जारिया मोनसे समाव NDFB नि एगेन्स्टै मा षड्यन्त्र खालायबोआमोन BLT नि एगेन्स्टै मा षड्यन्त्र खालायबोआमोन 1996 आव जेला BLT माबा जायो बेफोर गासिबो तथ्य पातिखौ होनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो दा ओंखायनो जों मोनसे बाथ्राखौ गोख्रोङै सावरायो जों कन्डेम खालायदों जों सेनियर हिसाबै रेसपेक्ट होयो बिथाङा जाहाथे बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आरो नङाब्ला जोङो गासिबो तथ्य पाति होनानै बिथांनि एगेन्स्टै माखासे बाथ्राफोरखौ बुफ्रुनानै होनो बाध्य जागोन दिनै UG ब्रह्म सार बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननिनो सासे जुनियर सासे बेबो एबसुनि दैदेनगिरिमोन बिथांमोननि दैदेननायावनो बेबो उन आवगायबोदोंमोन दिनै UG ब्रह्म सारा जुदि बुंनांगौ जायोब्ला गोबां बाथ्राखौ साफ्रोमबो नेतानि एगेन्स्टै सोर नेताया माबायदि बियो बेखौ थन्न थन्न बुंफ्रुनानै बेखेवनानै होनो हानायनि क्षमताया बिथांनावबो दङ नाथाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ लुबैया समाजाव जातियाव बिशृंखला जानायखौ बिथाङा लुबैया जायनि फलाव दिनैहाय बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ जे गावनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ गाज्रि गाज्रि बाथ्राखौ बुङोब्लाबो बिथाङा रावनिबो एगेन्स्टै जेबो बाथ्रा बुंफिना दा ओंखायनो जों खावलायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव उफ्रा बिसायख'थियाव UPPL निनो बिजाथि दिनै जोंनिनो NDA नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोनखौ नुनानै दिनै बिथांमोननि नेताफ्रा फ्रास्ट्रेसन जादों आरो मोनसे बाथ्राया नैबेबो क्लियारखा नोङो बिथांमोननि नेताफ्रा दिनै बुंनो थाङोबा सानफा साफा दिनै दल नागारनानै दिनै खारनाय बे आराम्भ जानायाव बिथांमोननि गोसो बायनाय बेफोरनाखि मोनफा मोनफा सिन होननानै जोङो दिनै बुंनो हायो।